जाय बिथांमोना बे भिडिअखौ नायगोन आं बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो जाहाथे खाथा आरो कलम लानानै मोजाङै खोनासङो आरो मोनफ्रोमबो होनाय कनसेप्टफोरखौ मोजाङै खोनासंनानै गोसोआव लायो। मेनसुरेशन, दिनै जों मेनसुरेशननि सोमोन्दै सोलोंगोन। क्लास 10 नि फराय बिजाबाव दङ बियो मेथामेटिक्सआव लेसन 13 एक्सारसाइज 13 आव दङ। दा मेनसुरेशन होनोबा बाहाय माने दुलुर बेंखन थायो, हासुं थायो, जं हासुं थायो, फास्राम थायो आरो बिसोरनि माखासे बाहायनायफोरखौ आरो जोङो सोलोंगोन। दा बेखौ बाहायनायनि सिगां जोङो माने फर्मुला माबायदि फर्मुलाखौ बबे समाव बाहायनांगौ बेखौ मिथिनाया जोबोद गोनां आरो नङाबा जों बाहायनो हानाय नङा। दा जोङो सिगां जागायनायनि सिगां नोंसोरनो माखासे ओभारभिउ होगोन। बे चेप्टाराव जों मा मा सोलोंगोन, बेंखननि सोमोन्दै, हासुंनि सोमोन्दै, जं हासुंनि सोमोन्दै आरो फास्राम। बेंखन होनोबा जों मा मिथियो, साइकेल साखा ना, थेला साखा, जिखुनु जाया बेंखनारि जों मेगनजों नुनाय जिनिसफोरा जाहैबाय बेंखन एबा दुलुर ना। बेनि अनगायैबो माखासे जिनिसफोर दङ जेरै फांखा गिदिंनायाबो मोनसे बेंखनारि गिदिंनाय ना, बेयावबो बेंखनारि गिदिंनायखाय बेयावबो मा थायो, सकाव थायो। दा बेंखनारि होननाय लोगो लोगो जोंना सकावजों सोमोन्दो दं। दा सकाव थायोबानो फाइ होननाय थायो, लोगो बायदि बिसोरो ना। फाइ थायोबानो सकाव थायो, सकाव थायोबानो फाइ थायो। दा हासुं, नैबे हासुंखौबो नाय, बे हासुङावबो मा, हासुङाबो मोननै बेंखन दङ ना, गोजौआव मोनसे गाहायाव मोनसे। दा बिसोरो बेंखन, मोननै बेंखनखौ ओरै फोनांजाबनायानो मा जादों, हासुं जादों। दा बिनि अनगायैबो नैबे जं हासुं दङ, जं हासुङावबो जोङो बेंखनखौ नुनो मोन्दों ना, जंफारफोर बियो जेरै आइसक्रिम ना, आइसक्रिम जाग्राफ्रा मिथिगौ आइसक्रिमखौ माबायदि जायगायाव सोयो, कन होननानै बुङो इंलिसाव। आरो नैबे फास्रामा जाहैबाय बाल्थिं महरनि ना, गिलास बाल्थिं बायदिसिना थायो, मग बायदिसिना ना। दा जोङो बेफोरनि मा दिहुननो थांगोन, रोजा गासै, सा बिखुं दब्लायथि। रोजा गासैखौ इंलिसाव मा होनो, भलिउम होनो ना, बेखौ जों बिहिजों दिन्थिगोन। बिनि उनाव सा बिखुं दब्लायथि, सा मानि कार्भ, बिखुं मानि सारफेस, दब्लायथि मानि एरिया, बेखौ होनो CSA। जों CSA बेबायदि माबाखौ बाहायगोन जोङो, दा ओंखायनो नोंसोरो गोसोआव ला CSA। भलिउम होननानै बुङोबा भि, बेनि उनाव गासै बिखुं दब्लायथि दङ, गासै मानि टटेल, बिखुं मानि सारफेस, दब्लायथि मानि एरिया। ओंखायनो जोङो TSA मानि टटेल सारफेस एरिया, गासै बिखुं दब्लायथि। दा गासै होननानै बुङोबा जों ओरैबायदि फोरमायगोन, नैबेहाय आं नोंसोरखौ फोरोंनायाव CSA 1 दाजाब CSA 2 दाजाब CSA 3 गोबां थानो हागौ, बेखौ आं नोंसोरनो खोन्थागोन बेहाय। ओंखायनो नोंसोर मोजाङै खोनासं, लिरनानै ला। दा आङो बाहाय बाहायदोंना, जौथाइ मानि आङो ओइसजों फोरमायगोन दे। सकाव मानि रेडियास, आरजों फोरमायगोन। सेवला जौथाइ दङ जोंहा, सेवला जौथाया नैबे मिथिबाय ना, नैबेयो सेवला जौथाया, नैबेबो सेवला जौथाइ। फास्रामावबो सेवला जौथाइ दं, एलजों फोरमायदों आङो। दा सेवला जौथाइ मानि एल, बेखौ इंलिसाव होनो स्लेन्ट हाइट होननानै बुङो। दा मोनसे मिथिनांगौ बाथ्राया बेनो, माने गोबाङानो कनफिउजन जायो, बबे समाव माने रोजा गासै होननाय माने मा होननाय जायो, दब्लायथि होननाय माने मा होननाय जायो। दा रोजा गासै होननाय माने भलिउम ना। दा भलिउम माने मा, जोङो सकावजों माने हमनो हायो आरो। दा सकाव, भलिउमाव सकावा मोनथाम थायो, आर किउ ना, आरआ मोनथाम थायो। सकाव माने मा, आर किउ ना। दा आर किउ जायोबानो आरआ मायाव थायो, सेन्टिमिटार नङाबा मायाव थायो, मिटाराव। दा जोङो सानगुदि मानि सेन्टिमिटार नङाबा मिटार, बेबो मा जायो, किउ जायो। जिखुनु जाया जेब्ला सकावा किउ जायोना, बेनो जाहैबाय रोजा गासै। सकावा किउ जायोबा बेजों थानाय सानगुदियाफोराबो मा जायो, किउ जायो। दा दब्लायथि होननानै बुङोबा एरिया ना। दा एरिया होननानै बुङोबानो मा जायो, सकावा स्कुयार जायो। जेब्ला आरजों नोङो स्कुयार नुगोन ना, बेनो जाहैबाय दब्लायथि। आरो जेब्ला नोङो इउनिटआव सानगुदिफोराव सेन्टिमिटार स्कुयार, मिटार स्कुयार नुयो, अब्लानो बियो मा जायो, दब्लायथि जायो। दा जोङो डिटेल सोलोंनो थांसै, बेंखननिफ्राय स्टार्ट खालामसै जोङो। दा बेंखन होननानै बुङोबा मा मिथियो नोंसोरो, बेंखन होनोबा जोङो मा मिथियो, बेंखना मोनबेसे बिन्दो थायो, मोनसे ना। बे बिन्दोनिफ्राय, बेंखननि बिन्दोनिफ्राय
बेंखननि जोबथि सिमासिम बोनाय हांखोखौनो मा होनो रेडियास बुङो सखाव होनो ना दा बेंखनाव मोनबेसे सखाव थानो हागौ बेंखनाव जोबनो गैयै सखाव थायो दे नोंनि गोसो बेंखनाव जोबनो गैयै सखाव थायो नों जेरैबो सखाव खालामो नोंनि गोसो बियो ना बेंखनाव जोबनो गैयै सखाव थायो मालाबा नोंसोरखौ सोंनो हागौ बेंखनाव मोनबेसे सखाव थायो बेंखनाव मोनबेसे मिरु थायो होननानै मोनसेल' मिरु थायो आरो जोबनो गैयै सखाव थायो दा आङो बाहाय नोंसोरनो माखासे मोजां इनफरमेसन होगोन नोंसोरो लिरनानै लादो फर्मुलाखौ मारै गोसोआव लायो दा आङो आंनि नैबेहाय फोरोंनायाव बेंखन आखिबाय आङो दा बेंखनखौ आङो खावब्रै बाहागोआव रानगोन दे खावब्रै बाहागोआव रानबाय दा बिसोर गासिबो मा जायो रेडियास गोजा ना सखाव गोजा बियो बेंखननि मिरुनिफ्राय जिखुनु जाया नैबे मिरुनिफ्राय बेंखननि नैबे जोबनाय बाउन्डारिसिम बोनाय हांखोफोरानो बेंखननि सखाव जायो मोनब्रैल' सखाव नङा जोबनो गैयै थायोना आङो मोनब्रै लानानै नोंसोरनो फर्मुलाखौ डिराइभेसन माने गोसोआव लानो खायदा होगोन आरो दे दा आङो बेखौ एसे हाइलाइट खालामसै दा नैबे नुदोंना नैबेखौबो आङो ओरै खालामनोसै बेखौबो ओरै खालामनोसै बेखौबो ओरै खालामनोसै बेखौबो ओरै खालामनोसै माने आं बेनिफ्राय मोनसे बख'नानै नोंसोरनि खोन्थानि बेयो मा महरनि जागोन दा बेयो मा महरनि जागोन मोनसे बख'नोसै आङो नैबेखौ दे बेखौ बख'नानै नायोबा ओरै नुगोन ना जोङो बेबायदि ना बेयो मा जाखो नैबेयो बेंखनानो नंगौना नङा बे बाहागोआ बेंखनानो ना ओमफ्राय नैबे जाहैबाय 90 डिग्री नैबे बेंखनाव मिरु थायो बेबो मा जागोन सखाव जागोन ना नैबे आं दा खोन्थागोन नैबेखौ नायनायाव जं हासुं बायदि नुदोंना दा मोनथिनांगौ बाथ्राया बेनो बेंखननि सोरगिदिं सिमाया मा बेंखननि सोरगिदिं सिमाया मा ना बेंखननि सोरगिदिं सिमाया जाहैबाय मा जागोन 2 पाइ आर बेंखन होनोबानो मा जायो सखाव थायो सखावजोंनो मा थायो पाइ थायो ना दा मानि थाखाय 2 जादों बियो फर्मुला डिराइभेसन खालामनो थाङोबा गोलाव जागोन दा बेंखननि सोरगिदिं सिमा होनोबानो नोंसोरो मा गोसोआव लानांगोन 2 पाइ आर दा बेंखननि दब्लायथि होनोबा नोंसोर मा होननानै गोसोआव लानांगोन दब्लायथि माने मा होनदोंमोनलाय दब्लायथि होनोबानो सखावा मा जायोनो स्कुवेर जायोना स्कुवेरजों मा थायोनो आरजों मा थायो सखावजों पाइ होननाय मोनसे जिनिस थाफायोना दा जेराव आर थायो बेयावनो पाइ थायो जेराव पाइ थायो बेयावनो आर थायो बेंखन होननानै बुङोबाथाय दा बियो मा जादों नैबे गासिबो थिक मार्क होनाया मा बे गासिबो बेंखन जोब नंगौना नङा बेंखन जोब ना दा बे बेंखननि कार्भ सारफेस एरिया खेंख्रा बिखुं दब्लायथिबो होननानै बुङो बेखौ सा बिखुं दब्लायथि नङाबा नैखौ जोङो खेंख्रा बिखुं दब्लायथि लानो खेंख्रा दे खेंख्रा बिखुं दब्लायथि दा बेंखन बियो बेनि खेंख्रा बिखुं दब्लायथि कार्भ सारफेस एरिया 1 बेयो मा जागोन बेंखननि दब्लायथियानो ना नैबावबो बेबादिनो दं बेखौबो जोङो मा लागोन CSA 2 बेबो मा जायो पाइ आर स्कुवेर बेबोथ' बेंखननि दब्लायथियानो ना दब्लायथि होनोबाथाय आर स्कुवेर जायो आर थायोबाथाय मा थायो पाइ थायो बेखौबो नाय बेबो CSA मा जागोन 3 बेबो मा बेंखन ना पाइ आर स्कुवेर दा मोनबेसे मोनखो जोङो आं बे बेंखनाव बिदिल' थाया दे आंनि बियो नोंसोरनो खोन्थानो नाजानाय जाहाथे फर्मुलाखौ नोंसोर गोसोआव थायो दा ओरै फैदो बेंखननि रोजा गासै दा बेंखनखौ आङो खावबेसे बाहागोआव रानखो खावसे खावनै खावथाम खावब्रै ना खावब्रै बाहागोआव रानबाय दा नै रोजा गासै होनोबाथाय आरआ मा जायो किउ जायो ना आर थायोबाथाय मा थायो पाइ थायो दा नैबेहाय नै बेंखनखौ आङो खावबेसे बाहागोआव रानदों खावब्रै नैबे आरजों गोजौआव मा दङ किउ दङ ना ओंखायनो बावबो किउ बेयो जाहैबाय दुलुरनि रोजा गासैया जाहैबाय 4/3 पाइ आर किउ दाना दब्लायथि होननानै बुङोबाथाय आरआ मा जायोमोनलाय स्कुवेर
आर थायोबाथाय मा थायो पाइ थायो जाबायना दाना नै खेंख्रा बिखुं दब्लायथि नङाबा कार्भ सारफेस एरिया बेखौनो सा बिखुं दब्लायथिबो होनो दा बेखौ जोङो मारै फोरमायो दा बेंखनाव नुबाय जोङो खेंख्रा बिखुं दब्लायथि बेनो साखौल' नुयोना साबो होननानै बुङो दा आङो खावब्रै बाहागो खालामनायाव नोंसोरो साखौ माखौ नुगोन दा बायदियाव नायोबा नैबे टिक मार्क होनायखौल' नुगोन ना CSA 1 खौ नुगोन CSA 2 खौ नुगोन CSA 3 खौ नुगोन CSA नैबे CSA 4 ना बे CSA 4 बेबो मा जायो पाइ आर स्क्वायर बेखौबो नुगोन ना होमबा मोनबेसे CSA दङ CSA मोनब्रै आरो गासैबो मोनब्रै ना मोनब्रैबो मा जायो 4 पाइ आर स्क्वायर नैबाव आं खोन्थागोन ने CSA 1 CSA 2 CSA 3 CSA 4 ना गासैबो CSA 1 आबो पाइ आर स्क्वायर CSA 2 आबो पाइ आर स्क्वायर CSA 3 आबो पाइ आर स्क्वायर CSA 4 आबो पाइ आर स्क्वायर ना होमबा मोनबेसे CSA दं गासैबो एखे ना पाइ आर स्क्वायर पाइ आर स्क्वायर पाइ आर स्क्वायर पाइ आर स्क्वायर थ' जेबो गैयाबानो मा थायो 1 थायो ना 1 थायो 1 थायो 1 थायो दा 1 आ मोनबेसे दं मोनब्रै ना ओंखायनो 4 नैबेखौ जों दाजाबनो नोंसोर गोरा मोनदोंबा 1 जों मा दंफायो गासैयावबो 1 जों पाइ आर स्क्वायर दंफायो ना जास्ट माने बेखौ दाजाबनाय फर्माव लिरदो 4 पाइ आर स्क्वायर बेनो जाहैबाय बेंखननि गासै बिखुं दब्लायथि आरो बेंखननि खेंख्रा बिखुं दब्लायथि एबा सा बिखुं दब्लायथि समानानो ना ओंखायनो बेंखनाव कार्भ सारफेस एरियाजों टटेल सारफेस एरियाजों एखेयानो ना समान समान 4 पाइ आर स्क्वायरानो ना दाना खावलुर होननानै बुङोबा मा मिथियो बेंखनखौ खावसे बाहागोआव राननाय बेंखनखौ जोङो थुब्ला दानखावबायना नैबाय दानखावोबा जोंना खावलुर जायोबा ओरै जानोसै ना दा खावसे खालामबाय नालाय ओरै जेनेबा तरमुस वाटारमेलनखौ नोंसोरो सानै मानसिजों रानोबा खावसे खावसे रानोना दा थुब्ला दानखावोबा गेजेराव बेबादि जायो दा नैबे मा नैबे बेंखनाव नै बेबो मोनसे बेंखन ना नैबे बाहागोआ बेयावबो मा थायो सकाव थायो दा बेबो बेंखनानोमोन वाटारमेलना बेंखनानोमोन ना गलानोमोन दुलुरमोन दा बेयावबो मा जायो बेबो सकाव गासिबो सकाव जायो बेनिफ्राय बेसेबां डिसटेन्स आर बेबो बेसेबांनो डिसटेन्सआ आर बेनिफ्राय बेसिमाबो आर ना सकावजोब दा बेहाय जोङो बेनिबो दब्लायथि दिहुननो थांगोन बेनिबो रोजा गासै दिहुनगोन आरो बेनिनो टटेल सारफेस एरियाबो दिहुनगोन ना दा जोङो नैबेखौ ना नैबे बिखुं बेखौ होनो CSA 1 लागोन जोङो ना नैबेखौ मा लागोन नैबे बेंखनानो ना CSA 2 आ बेंखनानो दा कार्भ सारफेस एरिया होननानै बुङोबानो मा जायो दब्लायथि नैबावबो कार्भ सारफेस एरिया बेबो दब्लायथियानो ना बा नैबेखौ नुनायाव मा नुदों बेंखन होमबा बेंखननि दब्लायथिया मा जायो पाइ आर स्क्वायर दा नैबेना बिखुं बोरला बायदि नुदों नै बोरला कार्भ माने बोरला बायदि बोरलाखौनो होनो दे बोरला बा बिनि जखाया मा जायोनो पाइ आर स्क्वायरानो थागोन मानोना दब्लायथि दंना दब्लायथि होनोबानो आर स्क्वायर आर थायोबानो मा थायो पाइ थायो दा बेहाय जोंना नैबेहाय माने 2ल' होदेरनांगौ बेनि डेराइभेसनखौ नोंसोर आंनाव सोंहरोबा आं खोन्थागोन गोलाव जागोन बेखौ डेराइभ खालामनायाव दानि बलेनोसै जोङो दा दुलुरनि रोजा गासैया जोंना 4/3 जादोंमोन ना दा खाव होननानै बुङोबानो खावसे नंगौना नङा खाव होननानै बुङोबानो खावसे ना होमबा जोंना मा जागोन बेयो 2 जों 4 खौ दानोबा मा मोनो 2 होमबा मा जागोन 2/3 ओंखायनो आं मा खालामगोन बाहाय नैबे खाव दुलुरनि रोजा गासै V जों लिरदों दे बेखौनो होनो भलिउम ना दा खाव होननानै बुङोबानो मा जायो खावसे सोरनि खावसे दुलुरनि होमबा दुलुरनि रोजा गासैया मामोन रोजा गासै होनोबानो आरआ मा जादों किउ जादों आर थायोबानो मा थायो पाइ आरो बेंखनखौ जोङो मोनबेसे बाहागोआव रानदोंमोन मोनब्रै आरो बाहाय मा दङ आरजों किउ दङ ओंखायनो बावबो गाहायाव किउ
दा 2 जों 4 खौ दानोबा मा जायो 2 बा मा जागोन बेयो 2/3 pi r cube ना बेखौ मोजाङै लिरदो थोन जाबाय ने एरिया खाव बेंखननि खाव दुलुरनि दब्लायथिया मा जागोन दब्लायथि होननानै बुङोबा मा जायो r जों स्क्वायर r थायोबा मा थायो पाइ थायो दा सोरनि खावसे होननानै बुंदों दुलुरनि ना खाव दुलुरा दुलुरनि मा जायो खावसे माने 1/2 ओंखायनो खाव बेंखननि माबाया दब्लायथिया मा जागोन पाइ r स्क्वायर बाय 2 ना नैबे खावसेखौ गोसोआव ला खाव माने खावसे कार्भ सारफेस एरिया खेंख्रा बिखुं दब्लायथि दा दुलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथिया बेसेबांमोन 4 पाइ r स्क्वायर ना दा बेहाय होनदों खाव दुलुर बा दुलुरनि खावसे नंगौना नङा बा बिनि बिखुं दब्लायथिया बेसेबांमोन खेंख्रा बिखुं दब्लायथिया 4 पाइ r स्क्वायर ना 2 जों 4 खौ दानोबा मा मोनो 2 मोनो बा मा जायो 2 पाइ r स्क्वायर नुबायना ने मानि थाखाय 2 पाइ r स्क्वायर जादों दाना टोटल सारफेस एरिया टोटल माने मा गासै ना नैबे जा नों मेगनजों नुदों नैबे CSA1 नैबे CSA2 ना CSA1 खौ नायोबा खेंख्रा बोरला बियो ओमफ्राय आरो नैबे मोनसे बेंखन दंबावो गासै माने दाजाबजोबनांगौ ना मोनबेसे CSA नुदों कार्भ सारफेस एरिया बेखौ दाजाबजोबनांगौ दा CSA1 आ जोंना बेसेबां नै नुबायना 2 पाइ r स्क्वायर CS1 आ 2 पाइ r स्क्वायर CSA2 आ बेसेबां पाइ r स्क्वायर दा जोङो नायनि कमन लानो हायो नामा बावबो पाइ दं बावबो r दं ना r आबो मोननै पाइया मोनसे बा जों मा खालामनो हायो बेखौ पाइखौबो कमन लानो हायो मानोना बावबो दं ना r आबो बाव मोननै दं बावबो मोननै दं बा r खौ जों बाहेरायाव मोननैखौनो लानो हायो ना औ नैबे पाइ r स्क्वायर बाहेरायाव थाबाय नै बा बेजों मा दंफायो 2 दंफायो ना सिङाव 2 थाबाय बाव मा दंबावो जेबो गैया माने मा थायो 1 थायो ना मानोना पाइ r स्क्वायरआ बाहेरायाव फैखाबाय ओंखायनो दाजाब 1 ओंखायनो मा जाखो बे गासै 2 जों 1 जों दाजाबबा 3 पाइ r स्क्वायर दे दाना हासुं दा हासुङा मा जादों हासुङाव मा जायो नै मोननै बेंखन थायो गोजौआवबो गाहायावबो दा बे मोननै बेंखनखौल' जों नुयोना खिन्थु हासुंनि गासैबो मोदोमानो मा गासैबो बेंखनारि जोब ना बे बेंखनारि जोब बेबो गासैबो बेंखन जोब दे दा हासुङाव जोबनो गैयै हासुङा मारै सोमजिनाय होनबा जोबनो गैयै बेंखनजों दाजानाय हासुङा दे दा जों नुनायाव हासुंनि मोनसे फारसेथिं जोबनाय आरो फारसेथिंल' नुयोना फारसेथिंल' नुयो गुबुन फारसेथिं नुयोबा गुबुन फारसेथिंल' नुयो दे माखासे नैबे सा बाहागोआव थानाय हासुंनि माबाखौ बेंखनखौ जों नुवा खिन्थु महरा हासुं ना महरा बेंखन महरनि ओंखायनो जोङो बेखौ मा हासुं होननानै बुङो मोननै हासुं माने बेंखनजों दाजानायखाय जों बेखौ हासुं होनो दे ओरै जोङो दाजाबजोब्बाय ने दा नैबेबो गोजौनियाबो बेंखन दा बेयावबो सक थायोगोन ना थायोना गाहायनियाबो मा जायो बेबो बेंखन बेयावबो सक थायो दा नैबे बेंखननि नै गोजौ गाहाय मोननै मिरुखौ फोनांजाबनोसै ना फोनांजाबनानै बोनानै सोमजिनायानो मा जाखो जौथाय दे दा बेंखननि जौथाया नैबेसेबाङा नैबे मिरु बेबो एखेयानो बेबो जौथाय ना दा जोंना बेंखन माने हासुङानो एखमबा गोजौ खालामनानै दोनबा बेखौनो जौथाय होनो जेब्ला एखे हासुंखौनो मा गाहायाव फुथुनानै दोनोबा बेखौनो लावथाय होनो ओंखायनो हासुंनि लावथाय होनोबाबो जौथाय होनोबाबो एखेयानो दे दा जोङो बेनि माखासे रोजा गासै खेंख्रा बिखुं दब्लायथि सा बिखुं दब्लायथि गासै बिखुं दब्लायथि दिहुननो थांसै दे दा गोजौआव नुबाय जोङो गोजौनिखौ जेब्लाबो बाहागो रानदे फिगार सावगारिखौ आखिथार आरो बाहागो रान आं जेरै फोरोंदों बेबायदि गोजौआव बेंखन नुदों ना बिनि खेंख्रा बिखुं दब्लायथि कार्भ सारफेस एरिया दब्लायथि सोरनि दब्लायथि होनोबानो मा जायो आरआ स्क्वायर ना आर थायोबानो
फाइ थायो जाबायना बेयो जाहैबाय बेंखननि दब्लायथि जाबाय गाहायावबो नुबाय जोङो कर्व सारफेस एरिया बेखौ 3 लागोन नैबे गेजेरनिखौ जोङो 2 लागोन कर्व सारफेस एरिया 2 दा नै गाहायावबोथ' एखे महरनि दंना गोजौनि बायदि बेंखननि दब्लायथि बेबो पाइ आर स्कुवेर दा नैबे गेजेरनिया नै मारै बियो दब्लायथि ना बेखौ दब्लायथि होननानै बुङो बेबो दा बेहाय मा जादों सा माने खेंख्रा बिखुं दब्लायथि हासुंनि नैबे नुनाय बाहागो नों हासुंखौ फुथुनानै गोजौ खालामनानै दोनोबा नैबे मोननै बेंखनखौ नुवाना जोङो नुनायाव ओरैल'सो नुयो बिदि हासुंखौ जोङो फुथुनानै दोनबा जों गोजाननिफ्राय नायोबा ओरैल'सो नुयोना दा नैबे बेंखनखौबो नुवा गाहायनिखौबो नुवा दा बे बाहागोखौल' नुयोना दा बेखौ नुनायाव जों मा खालामगोन बे गल महरनि ना गल महरनि दा बेखौ जोङो CSA आ बेना मा जागोन जोङो मोनबेसे बाहागो रानदोंनो बेंखनाव मोननै मिरु थायो जों बेखौ ओरै गेजेराव बाहागो रानदोंना जों बेखौ हमनानै लागोन बे फानसे मा फानबेसे दं फाननै दा बियो दुलुर ना बेंखन होनोबानो मा थायो आर थायोबानो मा थायो फाइ थायो दा हासुं जानो थाखाय जौथाय नांथारगौ मिथिबायना हासुङा जौथाय नङाबा जाया जों बेखौ हासुं होनो नामा बेखौ माने नुनायाव हासुं जानोबाथाय जौथाय थाथारनांगौ गोजौ दे बेबायदि गोजान नैबे जौथाय थाथारनांगौ जुदि बाहाय जौथाय गैयाबा जौथाया 0 जायोबा बेखौ हासुं होना दे दा हासुंनि रोजा गासै दा हासुं होननानै बुङोबा एसे एक्सेपसनेल जायो दे गोसोआव ला रोजा गासै दा हासुंनि रोजा गासै होनोबा हासुङा मा थायो जौथाय थायो ना हासुङा मा थायो जौथाय थायो दा हासुङाबो बेंखनारि महरनि ना होमबा बेजों मा थायो फाइ थायो बेंखन होननानै बुङोबाथाय फाइ थायो जेराव फाइ थायो बेयावनो मा थायो आर थायो दा हासुंनि बेलायाव आरआ जाहैबाय स्कुवेर दे पाइ आर स्कुवेर एस होननानै बुङो दा सा बिखुं दब्लायथि बेखौनो मा होननानै बुङो खेंख्रा बिखुं दब्लायथिबो होनो ना दा खेंख्रा बिखुं दब्लायथिया माखौ होननानै बुङोबा जेरै नै बे हासुंखौ नोङो गोजाननिफ्राय नायोबा नैबे महरखौसो नुयोना गोजौनि गाहायनि मोननै बेंखनखौ नुनो मोननाय जाया दा नैबे सा बिखुंखौल' नुयो ओंखायनो सा बिखुंबो होनो खेंख्रा बिखुंबो होनो दा बेखौ नुनाया माखौ नुदों जोङो नैबे CSA 2 खौल' नुदोंना नैबे CSA 1 खौबो नुवाखै नैबे 1 थानांगौ CSA 1 खौबो नुवाखै CSA 3 खौबो नुवाखै जों माखौ नुदों CSA 2 खौल'सो नुदों ना दा CSA 2 जों समान जागोन बे CSA 2 आ जोंना मा दङ 2 पाइ आर एस दा गासै बिखुं दब्लायथि टटेल सारफेस एरिया गासै होननानै बुङोबा मोनबेसे CSA जोङो रानदों ना गोजौआवबो बेंखन दङ नै गाहायावबो बेंखन दङ ना गेजेर बाहागोआव उदै होननानै बुङोना जों नुनाय बाहागो जायखौनाखि गोजानाव थायोबा जों बेखौल'सो नुयोना बे बाहागोखौल'सो नुयोना नैबेखौ CSA 2 खौल'सो दा CSA 1 आ मा बेंखननि दब्लायथि होननानै बुङोबानो आर स्कुवेर आरजोंनो फाइ थायो दाना CSA 2 आ मा 2 पाइ आर एस ना CSA 3 आ मा पाइ आर स्कुवेर बेबो बेंखननि दब्लायथियानो दा जोङो बेखौ नायनि दाजाबजोबदो नै पाइ आर स्कुवेरा मोनबेसे दं पाइ आर स्कुवेराबो मोननै दंना पाइ आर स्कुवेरा मोननै दं मोनसेया मा 2 पाइ आर एस दाना जों कमन लानो हायो नामा नायनि बावबो 2 दं बावबो 2 दं 2 बावबो पाइ दङ ना पाइ बावबो आर दङ बावबो आर दङ नाथाय नैबेनि बेलायाव आर स्कुवेर नैबेनि बेलायाव मोनसे जों बाहाय आर स्कुवेर लानो हाया दे मोननैनियावबो मिनिमाम क्राइटेरिया थायो दा मोननैनियावबो मा दङ आरल' दं जुदि जों आर स्कुवेर होयोबा मोनसेयाव आर स्कुवेर गैया ना ओंखायनो आर स्कुवेर होनो हाया ओंखायनो आरल' थायो जों बाहेरायाव मा लाखिखो बेनिफ्राय 2बो लाखिबाय पाइबो लाखिबाय आरबो मोनसे लाखिबाय ना बा आरआ मोननैमोन मोनसे लाखिबाय सिङाव मा थाबाय मोनसे थाबाय
दाना बेनि बेलायाव टुखौबो बाहेरायाव दोनबाय जोङो, फाइखौबो बाहेरायाव दोनबाय, आरखौबो बाहेरायाव दोनबाय। मा थाखो? एइच थाबाय। बेनो जाहैबाय हासुंनि गासै बिखुं दब्लायथि। गासै होननानै बुङोबाथाय नैबेबादि लिरदो। नोंसोर सावगारि आखिबानो बबेया सखाव, बबेया जौथाय बेखौ रानदो, गोजौनि महरखौ नायदो, CSA1, CSA2, CSA3 बेबायदि बाहागो खालामदो। गोरलैसो। एबार जोङो मानि सोमोन्दै सोलोंगोन? जं हासुंनि सोमोन्दै। दा आं नै जं हासुं, आं जंल'सो दाजाबदोंना, हासुंजों जं दाजाबदेरबाथाय मा जादों? जं हासुं जादोंना? दा आङो सिगाङाव जोंना हासुं दंमोन ना, हासुंखौनो आङो मा खालामखो? नैबेनि बिन्दोनिफ्राय गाहायाव नैबे खावथाम खालामबाय आङो। बेलाय नैबे मोनसे, नैबे 2, नैबेयो 3 खावथाम खालामबाय दे। आरो आङो मा खालामखो? नैबे 2 नैबे बाहागोखौ आं बेनिफ्राय बख'नोसै दे। हासुंनिफ्राय बख'नानै लाबोबाय आङो, नैबेबादि जाबाय। आइसक्रिम खल्था बायदिनो, बेखौनो होनो खन होनो इंलिसाव, खन। जं हासुं। जं हासुङा बबेनिफ्राय सोमजिदों? हासुंनिफ्राय। मारै सोमजिदों? हासुंखौ आङो खावथाम बाहागोआव रानदोंना, आङो गेजेरनि बाहागोखौ बख'बाय आरो आं बेनि फर्मुला दिहुननो थांसै, बानायनो थांसै ना। दा मा जादों? हासुंनि बाहागोआव नैबे मा जिनिस? जं हासुंनि बाहागोआव नैबेयो जाहैबाय, बेबो सखाव ना। ओरैयाबो मा जादों? बेबो सखावानो ना। नैबेथिंबो सखाव दं। दाना नैबे जोबनाय जंफार पार्टनिफ्राय ओरै गाहायाव ना, नैबे बिन्दोजों फोनांजाबफैनाया मा जादों? बेखौ होनो जौथाय दे। आरो नैबे खेंख्रा बाहागो ना, बेखौ होनो एल। एल मा होननानै बुंदोंमोन? स्लेन्ट हाइट होननानै ना, जायखौनाखि सेवला जौथाय होननानै बुङो। एल होननानै बुङोबा जोंना नैबे खायथ्रा जंफार ना, जं हासुङाव एल थायो दे। बेखौ होनो सेवला जौथाय। दा नोङो बेखौनो हरै उल्था खालामनानै गोजौ खालामोबा बेबायदिनो जायोना। दहाय जंफारा गोजौआव थादोंमोन, दा जंफारा गाहायाव थाबाय ना। नैबे मा बाहागो गेजेरनिया? जौथाय ना। नैबे जिंना मा बाहागो? बेखौ मा होनो? सेवला जौथाय। बेबो एल, बेबो एल। आरो नैबे मा जादों? बेंखननि मिरुनो ना, बेबो बेंखन ना। बेंखन होनोबाथाय मा थायो? सखाव थायो। आरो बे सखावखौनो जों माजों फोरमायो? आरजों ना। दा ओंखायनो आं बेखौ ओरै रानसै। नैबे गोजौनि बाहागोखौ जोङो मा लानोसै? CSA1। CSA1। दा नैबे जंफार बाहागोआव मा जादों? बिन्दो बायदिसो दंना। मोनसे बिन्दोआ दब्लायथिबो थाया, रोजा गासैबो थाया दे। ओंखायनो बेयो मा जागोन? 0। दा नैबे बाहागो, नैबे एल ना, नैबे जौथाय। आरो नैबे मा? आर। दा नैबे जं हासुंनि नैबे नुनाय आरो मेगनजों नुयो जायखौ, बेखौ होनो खेंख्रा बिखुं दब्लायथि ना। खेंख्रा बिखुं दब्लायथि। दा खेंख्रा बिखुं जं हासुंनि बेलायाव एसे जुदा जायो। बेखौ जों माजों फोरमायो? दा बेबो बेंखनानो ना। केरासिन पेपारखौ नुबायना नोंसोर? बेबो गासिबो बेंखनानो ना। ओंखायनो बाहाय मा थायो? बेखौ CSA2। बेयो मा जागोन? बेबो बेंखनानो फाइ आर। बेनि बेलायाव जोङो जौथायखौ होआ दे। हासुङाव जौथाय थाफादोंमोन ना। दा जं हासुंनि बेलायाव फाइ आर एल जागोन। आरो 2 फैनाय नङा बेनि बेलायाव दे। फाइ आर एल। दा नै आङो दाना एलखौ बोरै दिहुनो? हाउ टु फाइन्ड स्लेन्ट हाइट ना, सेवला जौथायखौ बोरै दिहुनो? दाना आं मा खालामखो? नैबे बाहागोखौ, नैबे बाहागोखौ आं बख'बाय दे। बाहाय बख'नानै लाबोबाय। एखेयैनो ना। बाहाय जोंना एच दंमोन, बाहाय जोंना एल दंमोन, गाहायाव आर दंमोन। दाना बेखौ नायलाय नोंसोरो। नैबेहाय आर, नैबे 90 डिग्री ना। बे 90 नंगौना नङा? दा मोनसे आखान्थिनाव जुदि 90 डिग्री मोनसे थायोबा, पाइथागरासनि नोंसोर माबाखौ बुंथिखौ मिथियो ना? पाइथागरासआ बुंदोंमोन लाव आखान्थि, मोनसे आखान्थिनि लाव आखान्थिनि बर्ग माने स्कुयारा मोननै आखान्थि हासा आरो जौथायनि स्कुयारनि दाजाब गासैजों मा जायोनो? समान जायो। नैबे जौथायाव स्कुयार थानांगौ।
दा ओंखायनो लाव आखान्थिया जोंना मा दङ नै एल दङ ना आरो जौथायाव मा दङ जोंना एच दङ आरो हासायाव मा दङ आर हासा माने जाय माने जायनि सायाव 90 डिग्री जादों बेनो जाहैबाय हासा दे हासा माने नैबे आर ना आर स्क्वायर जौथाय माने एच ओंखायनो एच स्क्वायर दा आङो मा खालामखो जोंनो एल नि मान नांगौ एल खौ लाखिबाय नैबे दाना स्क्वायर दंना बे स्क्वायरा गोमा होनसै जोङो गोमायोबा बहा थाङोनो ओरैनो गोमानानै थाङा फारसेथिंजाय मा जाहैखो रुट जाहैबाय ना फारसेथिंजाय मा जायोनो रुट आर अ डाबल टी जायनि माना 1/2 दाना नैबाव फैदो दा जं हासुंनि रोजा गासैया मा ना जं हासुङा बबेनिफ्राय सोमजिदों होनदों हासुंनिफ्राय ना दा आङो हासुंखौ मोनबेसे बाहागोआव रानदों मोनथाम बाहागोआव ना हासुंखौ मोनथाम बाहागोआव राननानै आं मोनसेखौ बख'दों जं हासुंखौ मोनबेसे बाहागोआव रानदों मोनथाम बाहागोआव हासुंनि मोनथाम बाहागोखौ मोनसे बख'योबानो मा जादोंनो जं हासुं ना बेहाय नै 1 2 3 मोनथाम बाहागो दंमोन आं बेनिफ्राय मोनबेसे बाहागो बख'दों मोनसेल'सो बख'दों ओंखायनो मोनथाम बाहागोनि मोनसेखौ बख'योबानो मा जायोनो जं हासुंनि रोजा गासै जानोसै सानजा सोरनि रोजा गासै हासुंनि रोजा गासैया मामोन पाइ आर स्क्वायर एच ना हासुंनि रोजा गासैया पाइ आर स्क्वायर एच दा ओंखायनो 1/3 इनटु हासुंनि रोजा गासैयानो जाहैबाय जं हासुंनि रोजा गासै 1/3 सानजाबदेरनाय दंना फरिखायाव सोङो मालाबा कुइज कम्पिटिसनफोराव सोंनो हागौ जं हासुङा हासुंनि बेसेबां फान होननानै 1/3 दे दाना सा बिखुं नङाबा खेंख्रा बिखुं दा जोंहा हासुंखौबो ना नोङो बाहेरायाव जेन'बा ओरै नुबाय नोङो आइसक्रिम खल्था नुबायना गोजानाव दा नोङो बेखौल' नुगोन बेबादिल' नैबे गाहायनि नैबेबादि बेंखनखौ नों नुनाय नङा ना दा ओंखायनो मा नुदों नैबे बाहागोखौल' नुगोन नोङो बे बाहागोखौल' ना बियो मा जोंना मा होनो CSA बेसेबां बियो CSA 2 बाहागोखौल' CSA 2 बाहागो ना आरो जोंना बे बेसेबां पाइ आर एल दाना गासै बिखुं दब्लायथि ना आंनि लिरदों ना CSA 1 CSA 2 CSA 3 गाहायाव CSA 3 नैबे CSA 3 ना बेबो बेंखनानो ना CSA 3 बेबो बेंखनानो होमबा बे बेसेबां जोंना बेंखननि दब्लायथि कार्भ सारफेस एरिया बेबो पाइ आर मा जागोन स्क्वायर दा ओंखायनो मोनबेसे CSA दं ना कार्भ सारफेस एरिया गासैखौबो दाजाबजोबनांगौ ना गासै होननानै बुङोबा गासैखौबो दाजाबजोबनांगौ दा नै CSA 1 CSA 2 CSA 3 दा CSA 1 आ जोंना मा गोजौआव नायदो जंफार बिन्दो ना दा बिन्दोआ रोजा गासैबो थाया दब्लायथिबो थाया बे 0 दाजाब CSA 2 ना CSA 2 आ नैबे गेजेरनि बाहागोआ बेना मा बेसेबां दङ पाइ आर एल ना CSA 3 आ पाइ आर स्क्वायर बेंखननि दब्लायथि दा बाहाय नायनोसै कमन लानो नाजानि बावबो पाइ दं बावबो पाइ दं बावबो आर दं बावबो आर दं ना होमबा जोङो पाइ मोनसे कमन लानो हायो मोनसेयाव आरआ मोननै मोनसेयाव मोनसेल' ओंखायनो मोनसेल' लानो हायो मोननैनियावबो थानांगौ ना होमबा बेयाव पाइखौ लाबाय आङो आरखौबो लाबाय मा थाखो एल थाबाय ना बेनाव पाइ मोनसे लाबाय आरखौबो मोनसे लाबाय खिन्थु आरआ मोननै दं होमबा बाहाय मा थाखो मोनसे थाबाय ना सिङाव बेनो जाहैबाय मा जं हासुंनि गासै बिखुं दब्लायथि दा एलआ नैबे एलआ जोंना दासो मोनदोंना एलखौ जोङो एल समान समान सेवला जौथाय एलआ बेनो समान जों मा लिरनो हायो आर स्क्वायर दाजाब एच स्क्वायर
बे जाहैबाय जं हासुं थांबायना एबार दाना जोङो फार्स्ट टार्मनि सोमोन्दै सोलोंगोन दा फार्स्ट टार्म होनोबा बेखौबो गिनो नाङा फार्स्ट टार्माबो गोरलैसो फार्स्ट टार्मखौ जोङो मा खालामगोन जों दा जं हासुं सोलोंदोंना जं हासुंनाय जं हासुं ओंखायनो जं हासुंखौ आखिग्रोबाय आङो जं हासुंखौ मा खालामखो आङो जायखिजाया नैबेबादि बाहागोआवनो दानस'बाय नैबे सानजाबसिन नुदोंना बेयाव दानस'बाय आङो दानस'बा बियो मा नुदों जोंना गासिबो नैबे मोदोमा बेंखनारि जोबना दानस'बाबो आङो नैबेबादि नुदों बेंखनारि होमबा नैबेहाय नै गोजौनि बाहागोआथ' गिदिर बेंखन ना खिन्थु आङो दानस'बा आरो मोनसे बेंखन मोनबावबाय ना नैबे गोजौनिया गिदिर बेंखन गाहायनिया फिसा बेंखन बेखौ आङो स्मल आरजों गोजौनिखौ केपिटेल आरजों फोरमायदों ना दा नैबेहाय मोननै बिन्दो थाबाय दय हासुंनि बायदि नुनायाव हासुं बायदि नुयोना खिन्थु हासुं नङा मानोना नैबे फार्स्ट टार्माव गोजौनि बेंखना गिदिरसिन आरो नैबे गाहायनिया फिसासिन ना बेहा जौथाय थायो मोननै बिन्दोखौ नै दाजाबबायना बोबानै जौथाय होयो ओमफ्राय नैबेहाय एसे जंफार जंफार दंना सिलिंनाय बायदि सिलिंनाय बेखौनो होनो सेवला जौथाय एल दा बिनि रोजा गासै बिनि सा बिखुं दब्लायथि खेंख्रा बिखुं दब्लायथि गासै बिखुं दब्लायथि जों दिहुननो थांदो दा रोजा गासै होनोबानो मा जादों रोजा गासै ना आरो बियो बबेनिफ्राय फैदों जं हासुंनिफ्राय ना दा बेहाय मा जादों आरा मोनबेसे मोनखो मोनसेया स्मल मोनसेया केपिटेल ओंखायनो जों बेखौ मा खालामगोन जं हासुंनिफ्रायनो फैदों ओंखायनो 1/3 थाफाबाय थागोन दे दाना जोंना आरा मोनबेसे जादों आराल'सो सोलायदों ना नैबेहाय नायलाय नैबे फाइयाबो फैगोन दे खिन्थु आरा जोंना सोलायदों ओमफ्राय नैबे एस फैगोन फार्स्ट टार्म ना बेयावबो जोंना मा दङ फाइ दं मानोना बेंखन महरनि ना माखासे जिनिसा बेंखन दङ बाहाय ओंखायनो फाइ फैबाय थागोन जोंना आरा मोननै जादोंना होमबा जों आरखौ लिरथ'नो हाया होमबा जों मा लिरगोन एस दंना हाइट दंना बेबो एखेयानो दाना जोंना आरा मोननै जादों दा बेखौ आं फोरोंनि आरा मा मोनबेसे मोननै दा जोङो a + b होल स्क्वायरनि बायदि ओरै लिरगोन r स्क्वायर दाजाब मोनबेसे आर केपिटेल आर आरो स्मल आर ना नैबेखौबो आङो स्क्वायर खालामबाय प्लास मा खालामसै नैबे 2 होला आङो दे जेरै a + b होल स्क्वायराव a स्क्वायर + b स्क्वायर + 2ac बे जायोमोन ना आङो 2 होलाबाय मा खालामसै आर केपिटेल आरजों स्मल आरजों सानजाबसै दे होमबानो मा जाखो बियो रोजा गासै जाबाय सोरनि फार्स्ट टार्मआ सोरनि महर सोरनिफ्राय फैदों सोरनिफ्राय महर सोलायनानै फैदों जं हासुंनिफ्राय जं हासुङा बबेनिफ्राय फैदों हासुङा बोरै सोमजिदों हासुङा मोननै बेंखन गोजौ गाहाय थानायखौ जोङो बोजाबजोबोबा हांखोफोरखौ फोनांजाबोबा हासुंखौ मोनोना दा जोंना बेंखनखौ सोलोंग्रोनांगौ बेंखननिफ्राय हासुंनिफ्राय जं हासुंनिफ्राय मा जादों फार्स्ट टार्म जादों गोरलै जादोंना फारि फारि सोलोंनांगौ ओंखायनो दा नैबे मा सा बिखुं दब्लायथि बिनि बेलायाव जोंना फार्स्ट टार्मआ सोरनिफ्राय फैदों जं हासुंनिफ्राय दा जं हासुंनि सा बिखुं दब्लायथिया मा फाइ आर एल मोन ना जोंना आरा मोननै जादों खिन्थु फाइयाबो मोनसेयानो एलाबो मोनसेयानो खिन्थु आरा मोनबेसे जादों मोननै जादों मा जादों केपिटेल आर आरो स्मल आर गोजौ गाहाय ना आरा मोननै आरा जाहैबाय गिदिर बेंखननि सकाव स्मल आरा जाहैबाय मा फिसा बेंखननि सकाव ना नैबे फिसाया जोङो दानस'लायनानै मोनदोंना मोनसे बेंखन सोमजिबावदोंना बेनो जाहैबाय स्मल आर दाना गासै बिखुं दब्लायथि दिहुनसै नैबेखौ मोननानै थाबाय ने गासै लिरनाय फावथेना एसे माबा जादों प्रेसारा खम जाबाय प्रेसारा स्पेन ना बेयो दब्लायथि ना टटेल सारफेस एरिया नैबेबो मोनदों दाना नैबाव नायदो नै गोजौनिखौ नायोबा बेबो बेंखन ना बेंखन बेखौ जोङो मा लागोन CSA एसे प्रब्लेम जाबाय नै पेना लिरबाबो जायासै CSA 1 बेबो बेंखन बा मा जायो फाइ आर स्क्वायर ना नैबे गाहायावबो मा दङ
बेंखन दङ फिसा बेयो ना नाथाय बेनि रोजा गासैया मा जादों बेखौ 3 लागोन गेजेराव दंबावो ना बेयो मा जागोन पाइ आर स्क्वायर बेयो फिसा ना दाना नैबे बाहागो बेयो मा जायो CSA 2 नैबे एस दे CSA 2 ना बेयो मा जादों जोंना जं हासुङाव पाइ आर एलमोन ना पाइ दाना आरआ जोंना फार्स्ट टार्माव मोननै जादों मोनसेया गिदिर मोनसेया फिसा एलआबो एखेयानो दा बेल'सो मोननै जादों आर केपिटेल आर प्लास स्मल आर ना दा होमबा आङो बाहाय लिरनोसै CSA 1 आ जाहैबाय गिदिर बेंखननि दब्लायथि बा पाइ आर स्क्वायर नैबे CSA 2 आ बेसेबां जोंना पाइ एल आर प्लास स्मल आर ना CSA 3 आ बेसेबां जोंना CSA 3 पाइ आर खिन्थु बियो स्मल ना पाइ आर स्क्वायर दा बेहाय कमन लानो हायो नामा लाबाबो जायो लायाबाबो जायो दा नैबे नै बे मोननैखौ जोङो ओरै खालामनो हायो बेनिफ्राय जोङो पाइल'सो कमन लानो हायो ना पाइ कमन लायोबा बेनो आर स्क्वायर थागोन गिदिर आरो हरैना मा थागोन आर स्क्वायर फिसा नैबेथ' बेनो बे थागोन ना बेखौ बेनो बे दोनसै पाइ एल आर बेनो जाहैबाय दा दाना नै माखासे एग्जाम्पल खालामनोसै जोङो बाव नुदोंना एग्जाम्पलाव नुदोंना नैबेखौ नुदों नै ओरैबो नैबे जिंखौ नुदोंना खावलुर ओरैबो जिङावबो मा दङ खावलुर गेजेराव मा दङ आयत महरनि ना नैबे आयत दब्लाय माने मा आयत दब्लाया जाहैबाय मा गोलाव थायो गोलाव ना नैबे जाहैबाय बेबो गोलाव बेबो गोलाव बेयो गुवार बेबो गुवार दा गोलावजों गुवारजों समान नङियानो जाहैबाय आयत दब्लाय मोनथिबाय दा आङो बेखौ मा खालामदों नैबे दंना आं बेखौ नैबे बायदि आलदा आलदा खालामबाय नै दा बेखौ नुबाय आङो बेयो खावलुर ना खावलुर माने दुलुरनिफ्राय खावसे जानानै फैनाय बेखौनो होनदों खावलुर ना दा नैबेहाय मा जादों नैबेहाय ओरै लिरदोंमोन आङो एल पि डास नट इकुवेल टु माने आयत दब्लायाव गोलावजों गुवारजों मा जायानो समान जाया दा नुबायना नैबे खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथि ना खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथिया जोंना मामोन 2 पाइ आर स्क्वायर आरो बे 2 पाइ आर स्क्वायरा बोरै फैदों आं नोंसोरनो खोन्थादोंना सिगाङाव बेखौ मोजाङै नायदो बुजियाबा डाबल नायबाय था आरो नैबेथिंबो खावलुर दं नैखौ होनो CSA 3 बे CSA 3 आबो मा जादों 2 पाइ आर स्क्वायर ना गेजेराव मा दङ आयत दब्लाय दं आयत दब्लायनि मा जादों दब्लायथि होनोबानो मा जायो सानजाबनाय मिथिबाय ना दब्लायथि होनोबानो सानजाबनाय ओंखायनो माखौ सानजाबनांगौ गोलावजों गुवारजों दे होमबानो जाहैबाय आयत दब्लायनि दब्लायथि दा बेनि गासै बिखुं दब्लायथि दिहुननो नागिरदों टटेल मोनथिबाय ना नैबेनि बे टटेल नैबे गासिबो नै फावथेना नांदुआ जादों बे गासिबोनि दब्लायथि दिहुनगोन जोङो दा बेखौ दब्लायथि गासै बिखुं दब्लायथि मानि मामोनलाय मोनबेसे CSA दं नै आलदा आलदा खालामबाय आङो CSA 1 CSA 2 CSA 3 जों बिदि रानदोंना होमबा बाहाय मा जादों CSA 1 दा CSA 1 आ जोंना बेसेबां दं नै 2 पाइ आर स्क्वायर ना नैखौ नुदोंना CSA 1 CSA 2 CSA 3 दा CSA 1 आ जोंना बेसेबां 2
पाइ आर स्क्वायर CSA2 आ बेसेबां L इनटु B बेनो जाहैबाय आयतनि दब्लायथि CSA3 आ बेसेबां जोंना बेबो 2 पाइ आर स्क्वायर ना बेबो माबायानो खावलुरानो 2 पाइ आर स्क्वायर होमबा जोंना बाहाय 2 पाइ आर स्क्वायर मोनबेसे दं मोननै दंना ओरै जिङाव बा 2 पाइ आर स्क्वायर मोननै खिन्थु मोननै ना नैबावबो 2 दं बावबो 2 दं दा बेखौ दाजाबजोबबा मा जायो 4 जागोन ना जाया 2 दाजाब 2 4 मा पाइ आर स्क्वायर दाजाब L इनटु B बेनो जाहैबाय नैबेबादि महरनि ना केप्सुल नुदों नुनायाव केप्सुल महरनि ना केप्सुल मुलि जाग्रा बे मुलिया केप्सुला बेखौ बेबादि नुयोना दा बेनि गासै बेखौनो दब्लायथि दिहुन होननानै बुङोबा नैबेबादि फर्मुला बे फर्मुलाखौ बाहायनांगोन दा 4 पाइ आर स्क्वायर प्लास L इनटु B फावथेना बारा मोजां नाङैखाय एसे ददमादो जाबाय दा नैबेनि बेलायाव नै एबार नैबेयाव फैनोसै नैबेखौबो नुबाय आङो जास्ट नैबाव नै L इकुवेल टु B ना बेखौ होनो बर्ग दब्लायाव लावथाइजों अरथाइजों समान जायो लावथाइखौ होनो लेन अरथाइखौ होनो ब्रेड बेखौ गुवारबो होनो गुवारखौनो अरथाइ होनो लावथाइखौनो हाइट होनो ना हाइट एखमबा हाइट होनो एखमबा लेन होनो दे दा नुबाय जोङो ओरैबो जोंनाव मा बेनाबो खावलुर दं बेनाबो खावलुर दं गेजेराव बर्ग दंना बेबादिनो एखेयानो बेलाय ओरै खावलुर दं खावलुर माने सखाव थायो ओंखायनो आं खावलुरनि माखा नैबे बाहागोखौल' बोरला बाहागोखौल' लिरबाय बा बिनि माबाया मा जायो खेंख्रा बिखुं दब्लायथिया CSA1 2 पाइ आर स्क्वायर CSA2 आ सोरनि दब्लायथि जागोन बर्ग दब्लायनि दा दब्लायथि होनोबानो सानजाबनांगौल' दे माजों माजोंखौ लावथाइजों अरथाइजोंखौ सानजाबनांगौ एखेयानो ना फर्मुलाया दा नैबेयावबो मोनसेयावबो जोबनायावबो मा दङ CSA3 दङ बेयो जाहैबाय मा खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथि बेबो 2 पाइ आर स्क्वायर ना होमबा जों नायनोसै नैबाव टटेल सारफेस एरिया माने गासै बिखुं दब्लायथिया मा जागोन नैबे दंना CSA ना बेसेबां जोंना 2 पाइ आर स्क्वायर ना फावथेना दिगदार जाबाय 2 पाइ आर स्क्वायर CSA2 आ बेसेबां CSA2 आ बेसेबां जोंना माने बर्गनि दब्लायथिया L इनटु B CSA3 आ बेसेबां बेबो खावलुरनि खेंख्रा बिखुं 2 पाइ आर स्क्वायर ना बिदि बेबो एखेयानो ना मा जाखो बे ओरैबो 2 पाइ आर स्क्वायर ओरैबो 2 पाइ आर स्क्वायर मा जाखो 4 पाइ आर स्क्वायर प्लास L इनटु B जाबाय ना बेबो बेनि फर्मुला जाबाय ओमफ्राय दाना नैबेबादि महरनि थानो हागौ दे बाव नुबाय नै गोजौआव मा जादों हासुंनि सायावनो खावलुर दंना औ दा नैबे मा नुदों नै गोजौआव खावलुर महरनि नैबे गेजेराव मा दङ हासुं दङ ना हासुं नैबेहाय दा हासुङा मोनबेसे मा थायोनो मोननै बेंखनजों दाजानाय दा मेगनजों नुनायाव जोङो सिंनि नैबेबादि महरखौ नुनाय नङाना मानोना हासुंजों खावलुरजों ज' जादों ओंखायनो नैबेबादि सिनल' नुगोन जोङो गोजाननिफ्राय नायोबा ना दा नैबेनि बाहागो बेयो मा बेबो सखावा बेंखननि खावलुर ना खावलुर माने बेंखनानो बेंखननि खावसेखौनो खावलुर होनो दा नुनायाव जोङो नैबे CSA1 नैबे बाहागोआ CSA2 नैबे बाहागोआ गाहायनिया मा जादों CSA3 दा गोजौनि बाहागोआ खावलुर नालाय दा खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथिया मा 2 पाइ आर स्क्वायर
नोंसोरनाव ओरै कनफिउजन जानो हागौ दे जोङो नुदोंना 3 पाइ आर स्क्वायर बे जाहैबाय खावलुरनि मामोन गासै बिखुं दब्लायथिसो मिथिबायना गासैखौ बियाखै खावलुरनि बिखुं दब्लायथिल' बिदों बाहाय गासै सोदोब गैयाना गासै होनोबा हले 3 पाइ आर स्क्वायर जागौमोन दा बाहाय बिखुं दब्लायथि खेंख्रा बिखुं दब्लायथिल' बिदों ना ओंखायनो 3 फैया बाहाय 2 पाइ आर स्क्वायरल' फैगोन ना दा बेयो नैबे जाहैबाय हासुंनि माने उदै बायदि ना बेखौ नुनायाव मेगनजों जों बेखौल' नुयो गोजाननिफ्राय दा बेयो जाहैबाय मा CSA2 बेयो जाहैबाय 2 पाइ आर एच हासुं होनोबाथाय जौथाय थायो दे गाहायाव मा दङ मोनसे बेंखन दङ ना दा बेंखननि दब्लायथि माने आरआ मा जायो स्क्वायर जायो आरजों मा थायो पाइ थायो दा बेखौबो लिरनो हानोसै जों ओरै CSA1 माने बेसेबां जोंना 2 पाइ आर स्क्वायर 14 नांनो नागिराखै CSA2 माने बेसेबां 2 पाइ आर एच ना दिगदार जाबाय 14 नांनो नागिरा 2 पाइ आर एच नैबाव CSA3 आ बेसेबां जोंना पाइ आर स्क्वायर पाइ आर स्क्वायर दा जोङो कमन लानो हायो नामा बावबो पाइ दं बावबो आर दं ना बाव पाइ दं बाव आर दं बाहाय पाइ दङ बाहाय आर दङ बा जों बेखौ कमन लानो हायो दे पाइ आर बा मा थाखो पाइ आर कमन लायोबा बिनिफ्राय 2 थाबाय आर मोनसे थाबाय आरआ मोननैमोन ना नैबाव मा जाखो बेनिफ्राय आङो पाइ लाबाय आर लाबाय होमबा बेयावबो मा थाखो 2 एच 2 एच थाबाय ना नैबाव पाइ आर लायोबा मा जाखो पाइ मोनसे थांबाय ने आर मोनसे थांबाय आरआ मोननै ना बा बाहाय आर मोनसे थाबावनोसै बे जाहैबाय मा जाखो नैबेबादि महरनि गासै बिखुं दब्लायथि ओमफ्राय दाना नैबे नाय बेयो जाहैबाय माने जं हासुं ना बियो 4 नाम्बारखौ नाय बेयो जाहैबाय जं हासुं बेनि गोजौआव मा होदों आङो मोनसे माबा दाजाबदेरदों ना खावलुर बेखौ नुनायाव फुथुला बायदि नुदों आइसक्रिम माबाखौ सोयोबा बिदि नुयोना आइसक्रिम खलथायाव जुदि आइसक्रिम होनानै जायोबा बेबायदि गोजौ नुयोना आं फावथेन निब सोलायनि र' जोबनोसै बारा गोलाव गैला गोरलैसो ना मोजां सोलोंबानो गोरलैसो बेयो माने बे चेप्टारखौ गोरा मोनो मानसिफ्रा खिन्थु गोरलैसो ना नै बियो खावलुर ना बेयो जाहैबाय मा जं हासुंनि महरा दहाय जों मा खालामो बेयो जाहैबाय गोजौनि बाहागोआ CSA1 ना बेयो जाहैबाय खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथिया मा जायो 2 पाइ आर स्क्वायर आरो नैबे मा जाखो नैबे बाहागोखौथ' जों नुवाना बेयो ओरै फ्लेट जानानै थायोना दा बियो CSA2 ना गेजेरनि बाहागोआ दा जं हासुंनि गेजेरनि बाहागोआ मारैमोनलाय CSA2 आ पाइ आर एल ना पाइ आर एल आरो गाहायनि बाहागोआ बिन्दोसो ना बिन्दोआ माने खेंख्रा बिखुं दब्लायथिबो थाया रोजा गासैबो थाया जाबायना बेयो मा जायो 0 जायो दा बाहाय मा जाखो नाय CSA1 आ जोंना 2 पाइ
r square दाजाब CSA2 पाई r l ना CSA3 0 दा ओंखायनो मा जाखो बाहाय नै मा दङ पाइ दङ r दङ बाहायबो पाइ दङ बावबो r दङ r आ मोननै दं नै बाहाय खिन्थु नैबाव मोनसेल' दं होमबा मोनसेल'सो लानो हायो पाइ r बेनिफ्राय पाइ लाबाय बेनिफ्राय r मोनसे लाबाय होमबा r आ मोननैमोन मोनसे थाबावगोन ना बेजों लोगोसे मा दंफायो 2 r दाजाब बेनिफ्राय पाइ लाबाय r लाबाय मा थाखो l बेनो जाहैबाय नैबेबादि महरनि आइसक्रिम ना फुथुला होननानै बुंगोन नोंसोरनि चेप्टाराव बिनि गासै दब्लायथिया बिखुं दब्लायथिया जाहैबाय बेसेबां दा नोङो बेबादि फर्मुला डेराइभेसन खालामलायनाङा दे नैबेबादि फिगार आखिदो बेबादि फिगार आखिदो बबे CSA1 बबे CSA2 बबे CSA3 ना बेखौ नोङो गासै ज' खालामबानो मोजां गोसोआव लानानै मोजां सोलोंनानै ज' खालामनानै दाजाबजोबोबानो मा मोनगोन फर्मुला मोनगोन ना मानोना नैबेबादि आरनि मानथ' थागोन ना सखावनि मानथ' थायोना 5 सेन्टिमिटारबो जानो हागौ 2 सेन्टिमिटारबो जानो हागौ ना 25 सेन्टिमिटारबो जानो हागौ ओमफ्राय जौथाइबोथ' थाखागोन जौथायाबो बेसेबां थायो होनाय थाखागोन ना जौथायाबो ओमफ्राय एलआ होनाय थायाबाबो जोङो नैबे आर आरो एसनि मान मोनथियोबानोथ' जों एलनि मान दिहुननो हागोन ना एलनि मानखौ बोरै दिहुनो L इक्वल टू r स्क्वायर दाजाब a स्क्वायर मोनना बिदिजों जों दिहुननो हागोन बर्ग लानानै दाना नैबे मोनसे दंबावो महर सोलायनाय बुङो माने ओरैबायदि थागोन आरो महर सोलायनायनि बेलायावनो मालाबा नोंखौ बेंखनखौनो फुदैबाय होनगोन मोनसे कइन दंमोन बेखौ जोङो आवलि होनानै मोनथाम बेंखनाव सोलायहोबाय नङाबा मोनथाम कइन दंमोन फैसानि कइन दंमोन बेखौ मोनथामखौबो आवलि होनानै गथा बेसाद बानायबाय ज' खालामबाय आवलि होबाय गलि होबाय फुवारबाय फुदैबाय होननो हागौ ना दा बियो मा होननाय जादों माजों सोमोन्दो दं बेलाय बिदि होननाय सोदोब थायोबाथाय दे मालाबा नोंखौ सखाव दिहुननो थिनगोन मालाबा नोंखौ जौथाइ दिहुननो थिनगोन महर लायै महर दे मालाबा नोंखौ एल दिहुननो थिनगोन दा बियो गोरलैसो दा बे गासिबो मा खालामदों सोरजों सोमोन्दो दंनो रोजा गासैजों रोजा गासैखौ इंलिसनि मा होनो भलिउम होनो दे दाना ओरैबायदि आरो जेन'बा मोनसे कइन दंमोन बेयो मोनसे कइन ना थाइसे फैसा बे थाइसे फैसाखौ जोङो मा खालामदोंनो आवलि होबाय अराव होनानै बा थार्माल माबा मोनसे प्रसेस खालामनानै आवलि होबाय ना आवलिनानै दाना जों फिसा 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 मोनथाम कइन खालामबाय ना मोनथाम फिसा फिसा बेबायदि महर खालामबाय जाहैदों बा मा खालामगोन जेन'बा नैबे मोनथाम नालाय बे बेंखन नालाय बेंखनाव मोनफ्रोमबो माबायानो मा थायो सकाव थायो नैबे R1 नैबे R2 नैबे मा जाखो R3 ना नैबे जाहैबाय गिदिर R मोन दा बेयो गासिबो बेंखन नंगौना नङा महर सोलायनाया माजों सोमोन्दो दंनो भलिउमजों रोजा गासैजों दे बर'आव बेखौ मा होनो रोजा गासै रोजा गासै दा नैबे गिदिर बेंखननि रोजा गासै होनोबा रोजा गासै सकाव दंना सकावा मा जायोनो किउ ना आरआ किउ जायो रोजा गासै होनोबाथाय आरआनो किउ जायो आर थायोबानो मा थायो पाइ थायो ना दा आं बेंखनखौ मोनबेसे बाहागोआव रानोमोनलाय सिगाङाव नोंसोर फोरोंनायाव मोनथाम बेना गाहायाव मा थागोन 3 मानोना आरनि माना 3 किउ दा नैबेबो फिसा फिसा बेंखन ना फर्मुलाया एखेयानो थाजोबगोन जास्ट माने बिनि आरआल' सोलायगोन पाइ बाव R1 दं नालाय R1 किउ बेबो 4/3 पाइ R2 किउ बेबो 4/3 पाइ R3 किउ ना दाना नायनि जोङो कमन लानो हायो नामा 4/3 पाइ R किउ
जोङो बाहाय नायदो गासैबावबो 4/3 दंना बावबो 4/3 दं पाइ दं 4/3 पाइ 4/3 पाइ दंना बा जोङो कमन लादिनि बा मा थाखो बेथ' बाहेरायाव थाबायना 4/3 पाइयाथ' बा R1 आ सिङाव थाबाय R1 Q बाय R2 Q बाहाय R3 Q ना बा जों बेखौ दानना होनसै ना 4/3 पाइ दानबाय बा मा थाखो RQ नै बिथिंजाय मा थाखो R1 Q R2 Q R3 Q ना बेनो जाहैबाय बिनि फर्मुला डेराइभेसन दे मालाबा सकाव दिहुननो थिनो मालाबा बायदिसिना दिहुननो थिनगोन महर लायै महर दे बिदि नङाबा दाना जोङो गथा बेसादखौ आवलि होदोंमोन ना गथा बेसादखौ जोङो आवलि होनानै मोनथाम खालामदोंमोन आरो नङाबा ओरैबायदिबो उल्था जानो हागौ केस नैबेबायदिबो केस जानो हागौ मोनथाम फिसा फिसा बेसाद दंमोन उल्था जास्ट दहायनि गोजौनि उल्था मोनथाम फिसा फिसा बेसाद ना बेखौ जोङो मा खालामबाय आवलि होनानै गुसु जानानै गथा मोनसे बेसाद खालामबाय गिदिर बेबायदि ना दा बेबो बेंखन बेयो जोंना R1 मोन बेयो जोंना R2 मोन बेयो जोंना R3 मोन दा गिदिर जाबाय नालाय बेयो मा जाखो R जाबाय ना दाना महर सोलायनाय फुदुंनाय फेदेरनाय फोलावनाय होनोबाथाय बेंखननि जिखुनु जाया रोजा गासैजों सोमोन्दो दं रोजा गासै माने जं हासुंनिबो रोजा गासै जानो हागौ खावलुरनिबो रोजा गासै हासुंनिबो रोजा गासै फास्रामनिबो रोजा गासै दुलुरनिबो रोजा गासै जानो हागौ दा जोंनाव महरा बाहाय दुलुर दं नालाय दुलुरनि रोजा गासै दे जों मा खालामदोंमोन बे गासिबो दुलुर होननानै बुङोबाथाय रोजा गासै होनोबाथाय मा थायो 4/3 पाइया बयनावबो थायोना जास्ट माने नैबेल' आलदा आलदा जायो माया आलदा जायो नैबेनाव R दंमोन R1 दंना रोजा गासै होनोबाथाय RQ नैबेना R2 दंमोन बेबो Q बेना मा जादों R3 Q नैबेना मा जादों 4/3 पाइ R Q ना दा जों बेखौ दाननो हानोसै आरोना जास्ट माने उल्टां फाल्टांल' खालामदों आं दहायना मोनसे गथा बेसादखौ आवलि होनानै मोनथाम खालामदों दानिया मोनथाम फिसा फिसा बेसादखौ आवलि होनानै माने गुसु जानानै मोनसे गथा बेसाद खालामदों दा पाइखौबो दाननो हायो दा पाइ बिदि दाननानै जोंना मा थाखो नैबे ओमफ्राय बे थाबाय ना मोननैजों एखेयानो ना बेनो बेखौनो लिरबानो जाबाय आंना फावथेना बारा नाङाखै दा दिनै बावनो थाथ'नोसै नोंसोरो सिगांनिखौ मोजाङै फरायदो दे मोजाङै फरायनांगौ माने फर्मुला डेराइभेसन खालामनायखौ बारा सिन्था खालामनाङा जेरै मोनसे सावगारि आखिबाथाय मा खालामनांगौ जेन'बा नोंसोरो हासुं आखिबाय ना हासुं बेबादि हासुं आखिबाय हासुं खालामबानो मा खालामनांगौ नैबे बेंखन बेखौ राननांगौ आरो CSA 1 नैबे बाहागोखौ मा होनो CSA 2 बे गाहायनि बाहागोआ मा जायो CSA 3 ना बेबादिखौ नोंसोर गोसोआव लादो CSA 1 मानि मा बेंखननि दब्लायथि CSA 2 मानि मा हासुंनि मेगनजों नुनाय बाहागो जायखौ खेंख्रा बिखुं दब्लायथि होनो ना बेयो जाहैबाय 2 पाइ RH हासुं होनोबाथाय जौथाय थायो दे नैबे जाहैबाय गाहायनियाबो बेंखन ओंखायनो बेंखननि बेबो दब्लायथि जाबाय ना नोंसोरो फरायदो बुजियाखैबा सोंहरनो हागोन आंनि वाट्सएप नाम्बार बेयो बेखौ एड खालामनानै ला 076450926 दे बेखौ एड खालामनानै ला नोंसोरो भिडिअखौबो नायनो हायो माबायाव इउटुबाव थांदो
टिज फर बड'लेण्ड होननायदो ओरै सार्च खालाम टिज फर बड'लेण्ड फावथेनानो दिगदार जादों दिनै नङाबा फोरोंबावगौमोन आं टिज फर बड'लेण्ड दे दिनै बावनो थाद'दोंसै